चिरां जिल्लानि गुबुन गुबुन गामिनिफ्राय लांखारजानाय सा 42 उन्दै गथ'साफोरखौ आसाम पुलिसा रैखा खालामनो हानायनि उनाव गथ' लांखारजानाय नखरा लांखारनाय जाथायनि सोमोन्दै फोरमायथिनाय बायदिब्ला चिरां जिल्ला देवस्रि VCDC नि सिङाव थानाय 2 नं फुलबारि गामिनि कृष्ण जोगी मुंनि सासे सुबुङा 42 सा गथ'फोरखौ लांखारग्रा कृष्ण योगीखौ 2 नं फुलबारिनि होननानै बुंदों शिबिरानि ब्रह्मआ। चिरां जिल्लानि रुनिकाटा थानानि सिङाव थानाय गणेशपुर देवस्रि गामिनि कृष्ण योगी मुंनि सुबुंखौ 2 नं फुलबारि गामिनिसो होननानै बुंदों शिबिरानि ब्रह्म सासे इउटुबारा। मख'नो गोनांदि थांनाय 25 जुलाइ खालाराव बे गोरोन्थिखौ गावनि इउटुब चेनेलाव खौरांनि गेजेरजों फोसावदोंमोन। बेखौ लानानै 2 नं फुलबारि गामिनि रायजो राजाफ्रा शिबिरानि ब्रह्मनि सायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। गासैबो मोजां सं दाननानै इउटुब चेनेलाव रादाबखौ फोसावनांगौ आरो नंखाय रादाब होनो नाङा होननानै SB Bodo निउजखौ गोख्रोङै फोरमायहरदों। बिथांमोना बुंबावोदि सोरनिफ्राय इनफरमेसन मोननानै बेबादि रादाब होनो मोनखो बेखौ गावनि चेनेलनि गेजेरजों बुंनानै लाफिननांगौ होननानैबो रायजो राजाफ्रा खावलायबावदों। जाथायाथ' बेनो जोंनि 2 नम्बर फुलबारियाव मोनसे घटना जादों होननानै जोंखौहाय मिसा मिसा ओरैनो बरनाम खालामदों। मानो होनोब्ला कृष्ण जोगीखौ बिथां शिबिरानि ब्रह्मआ जोंनि गामिनि होननानै फोसावलाबायदों 2 नं फुलबारिनि होननानै। मानो होनोब्ला बे SB Bodo निउज चेनेलाव बिथां शिबिरानि ब्रह्मआ कृष्ण जोगी बे मानसि लांखारग्राखौ 2 नं फुलबारि होननानै थांनाय 25 थारिखनि निउसाव जोङो नुनो मोनदों। बेनिखायनो जोङो जोंनि गामियाव बेफोरबायदि मानसि गैया होननानै जोङो बुंनो सानो। आरो शिबिरानि ब्रह्मआ बोरैहाय बे जोंनि 2 नम्बर फुलबारि गामिनि कृष्ण जोगिया होननानै मिथिनो मोनखो। जोंनो बेखौ नांगौ। कृष्ण जोगीखौ बबे गामिनि बिथाङा तदन्त खालामदोंना खालामाखै, मोजां गद गुदि मिथिदोंना मिथियाखै, माबोरैहाय 2 नम्बर फुलबारिनि होननानै बुंनो हाखो, बबेनिफ्राय मोननानै जोंनो बेखौ SB निउज बड' चेनेलनिफ्राय जोंनो फिननायखौ नांगौ आरो बबेनिफ्राय मोननायमोन। कृष्ण जोगिया जोंनि 2 किल'मिटार गोजाननि, बियो जाहैबाय गणेशपुर होननाय गामिनि। बिसिनि जायगायावहाय नेपालि, आदिबासि, राजबंशी गोबां दङ। जोंनि बर' गामि गैहैया, बेहाय बर' मानसि गैहैया। जोंनि आलाग जायो बिसिनि गामिया, 2 किल'मिटारसो गोजान जायो। नाथाय बे कृष्ण जोगिया बारा गोबावनि मानसि नङा। बियो खोब जादोंबा 3-4 बोसोरसो जागोन। बे 3-4 बोसोरसो जाफैबाय बे मानसिया बेयाव फैनानै, तेजपुरनिनो। जोंबो इसिबां मोजाङै मिथियामोन। खिन्थु जोङो कृष्ण जोगीखौ बेरायबाय थानाय नुयो। जेब्ला बियो कृष्ण जोगिया बे जायगायाव हादानाव खारबोयो, हादानाव खारबोनाय समाव बिनि न'आ मोसौ गलिफोर बायदिल'सोमोन। फिसानो गंसे बाइक बोराय दंमोन। नाथाय बियो ओरै थांलाय ओरै फैलाय गिदिंबाय थायोमोन आरो। नाथाय जोंबो हमनो हाया बिथाङा मा खामानि मावो गोदान मानसि हिसाबै। उनावहाय जोङो खोनानो मोनबाय बिदिनो 2 बोसोरसोनि उनावहाय बिथाङा जे उन्दैसा गथ'फोरखौ सिक्किम बबेयाव लांखारनानै दोनहैयो आरो 20 बोसोर 25 बोसोर जानाय सिख्लाफोरखौहाय मोनसे खामानियाव थिसननानै दोनहैयो। थोरसि सुनाय, भारा बर्तन सुनाय, न' फोसाबनाय, बेफोरबायदि जायगायाव दोनहैयो होननानै जोङो खोनानो मोन्दोंमोन। आरो बेजों लोगोसे जायफोरा न'खरावहाय बिसि फिसायजों संसार जानायाव दावराव दावसि जायो, बेफोरखौ खाबु लानानै बियो हिन्जावफोरखौ बुरखायनानै लाङो होननानै जों खोनानो मोन्दोंमोन। नाथाय जोंबो एफां माने गाज्रियाव दोनहैयादां साननाय दङमोन। उनाव लासै लासैनो मिथिलांबाय जे बिथाङा निस्सय गाज्रियावनो दोनहैयो होननानै जों मिथिनो मोनबाय। दा हमजाबायबो। बिथाङा हमजानायनि गेजेराव दा खोनानो मोन्दों, जोङो गुबुननिफ्राय खोनानो मोनाखैमोन, SB Bodo निउज चेनेलनिफ्राय जोंनि 2 नम्बर फुलबारिनि मानसि होननानै जों मिथिनो मोननायखौ खोब दुखु मोनदों आरो जोङो एक्सना बेनो, जायफ्रा इउटुब चेनेल सलायो बेफोरो जानला मानला गुदि गैया खिथा गैया गामिखौ फानलाबायनो नाङा, ओरैनो निउसाव हगारलाबायनो नाङा। गुद गुबै गासिबखौबो मिथिनानैसो चेनेलाव हगारनो नांगौ होननानै जों सानो। नङाब्ला जायफोरा बखिजादों, जायफोरा बुंजादों, बेफोरबायदि गामिया गोबाङै दुखु मोनलायनाय फैयो आरो बरनाम जायो। आच्चा, जोङो मोनसे जाथाय जादों भाइरालखौनो होननांगोन जोङो। जोंनि 2 नम्बर फुलबारिनि मोनसे ससियेल मिडियायावहाय उल्लेख फैदों। मानो होनना बुङोबा जोंना थांनाय 10-12 दिननि सिगाङाव सासे मानसि हमजादोंमोन, जे गणेशपुर देवस्रि VCDCनि आन्दाराव चिरां डिस्ट्रिक्टआव थानाय जे कृष्ण जोगी होननाय। दा बिथाङा
जोंनि 2 नम्बर फुलबारिनिफ्राय 2.5 किल'मिटारसो गोजाननि मानसि बियो दा जोंनि फुलबारिनि 2 नम्बर फुलबारिनि रायजो राजाफ्रा मोनसे दुखु फोरमायदों आरोखि जे बे गुबुन गामिनि जाथाय जानाय मानसिखौ जे जोंनि 2 नम्बर फुलबारिखौ उल्लेख खालामनायाव जों दुखु फोरमायो जोङो बे निउसखौ थांनाय 23आवमोन नामा बेवहाय जोङो SB बड' निउस चेनेलनिफ्राय मोननो हादों दा जोङो बेखौ दुखु फोरमायो जे बिथां SB बड' निउस चेनेलनि जे मालिक बा सिबिरानि ब्रह्म बिथाङा अबेनिफ्राय इनफरमेसन मोननानै बे निउसखौ बानायामोन जोंनो बिनि फिननाय नांगौ जाहाथे बे मानसिया जोंनि 2 नम्बर फुलबारिनि नङा जोंनि 2 नम्बर फुलबारिनि रायजो राजाया बिराद दुखु फोरमायदों मानोना जोंनि 2 नम्बर फुलबारियाव बेफोरबायदि मानसि गैया आरो जोङो गोदोनिफ्रायनो संसार जाबाय बेवहाय बिदि माने खुनु उल्लेख जाफेराखैमोन बा बिदि भाइराल जायाखैमोन दा जोङो बिथां सिबिरानि ब्रह्मखौ गावनि निउस होनायखौ अबेनिफ्राय मोनामोन इनफरमेसना बेखौ जों फोरमायजानो लुगैदों आरो जोंनि 2 नम्बर फुलबारिनि VCDCआ जाहैबाय हाथिसारसो जों चिरां डिस्ट्रिक्टआवनो दा जोङो मोनसेल' फिननाय लुबैदों बिथां सिबिरानि ब्रह्मनिफ्राय जे बे निउसखौ बे मेसेजखौ अबेनिफ्राय मोननानै निउसखौ बानायामोन बेखौ जोंनो अननानै निउसनि गेजेरजोंनो फोरमायफिनोब्ला मोजां जागौ दा जों बेखौनो लुबैदों आरोखि